दुगैदों मामा नायलाय जाबाय दुगैखांबाय रिधिमा दुगैखांबाय ना फिसा 맘 जानोसै 맘 जानोसै Tanisha Tanisha 맘 जानोसै ना 리धि마 이씨 दुगैनो मोनबाथाय जेखौ ओइ आंनाव गारा मामा नै फिसिबायना आंखौ नोंसोर सानैया दुगैना 맘 जानोसै लोङा मामा लोङा तानिशा लोङा बिनि दैखौ लोङा रिधिमा लोङा सासेखौ होनबाथाय सासेया खालामसिनोसै आरो लोङाना बिनि दैखौ लोङाना बिनि दैखौ ए आयु